UPPL नि वमेन विंगनि सेंट्रल एक्जिक्यूटिव बेवहाय जिरायदों आरो बेवहाय आंबो बाहागो लाफैदों। UPPL नि वमेन विंगखौ स्ट्रं खालामनायनि थाखाय बिथांमोना माखासे बिथिंखि लादों आरो बेजों लोगोसे फैगौ बिसायख'थियाव आइजोफोरनि जि माखासे मावनांगौ खामानि बिनि सायाव बिथांमोना सावरायदों आरो जोबोद मोनसे मोजां सावरायनाय जादों। UPPL नि आइजो गांखंआ फैबाय थानाय समाव बड'लेण्डनि आइजो माहारिनि जौगानायनि थाखाय माखासे थांखि लादों आरो बेफोर थांखिफोरखौ गासैबो मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो BTR सरकारनिफ्रायबो बिथांमोननि एजेन्डाफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो अराय सम सांग्रां जागोन। सार नैबे 28 नं गसाइगाव बियाबाव गोबां गोख्रों दोलोफ्रा जेरै कंग्रेस BPF बिजाथि फसंदों। बे समाव UPPL दोलोजों माबायदि कन्टेस्ट UPPL आरो BJP जाय बिजाथिखौ फसंदों बे बिजाथियानो देरहागोन। मानोना थांनाय इलेक्शनफ्राव बिथांमोना खौसे जानानैबो देरहानो हायाखैमोन। दा ओंखायनो नैबे इलेक्शनाव जे UPPL BJP आरो AGP बे जे जोङो ज' जानानै खामानि मावदों बे दोलोआनो देरहागोन। बेयाव खुनु सन्देह गैया। थांनाय खेबसेयाव AUDF कंग्रेस BPF लोगो नांदोंमोन। बेवहायसो बिथांमोना 10,000 भट बारा मोनदोंमोन। नाथाय दा बिथांमोना हारसिं जाबाय आरो BPF आगोलनि अबस्थायाव गैला। नंखायनो बियो कमप्लिटलि चेन्ज जागोन आरो सोलायगोन आरो एबार जोंनि बिजाथियानो जेरैखि जाया देरहागोन। बेसेबांसो रोजा भट बांसिन मोननानै देरहागोन? खमसे खम 25,000 बांसिन भट मोननानै जोंनि बिजाथिया देरहागोन। सार नुनो मोनदों सारनि जे राइटिं पेड बे राइटिं पेडजों माने माखासे एलिगेसन खामानि मावदों बेनि खोनादों माखासे सिखाव मानसिफ्रा एबा बेबायदि एन्टि ससियेल एलिमेन्टफ्रा बेखौ खालामदों। जों केस होदों बिनि सायाव जे खावनानै नङा बेयो गाव प्रिन्ट खालामनानै लादों डुप्लिकेट प्रिन्ट खालामनानै बेखौ मानसिफोरनो देखायनानै फैसा बिदों होननानै जों मिथिदों। जों लोगो बिनि सायाव FIR होदों आरो बियो खम समनि गेजेरावनो बियो एरेस्ट जागोन।